에헤이 맛이 내 잡아. बोथोरा दिनै जा मोजां हेलौ रायजोफोर दिनैनि आइटेमा जागोन ना सावनाय बेनो दं आयु सावनाय जागोन बाथोन दिनैनि आइटेमा बायराव खिन्थु बिराद अखा हागासिनो दङ दावरावथार बिराद गिलु बालु अखा हागासिनो दं अखाबो खोरोमगासिनो दङ गोजौआव Böyle geriye Cái màu nó hành ra luôn rồi. दै गारबायनै हमनो हायिनि बे हानहरदोंबो सिंगिजों गावजागोनबो Nên xin cái nào cái hàng dần dần बारा बे 에헤이 맛이 내 잡아 여기 하는 거 이거 맛있고 이거를 에헤헤헤 नैबे मानैखौ सावनोसै मानैल' खुन्दुरुखौ बाथोन होनोसै बेखौनो जाबाय 이거 सावनोसैल' बोथोरा दिनै जा मोजां अखा हादों बार बारदों बिराद मोजां उन्दुनो हासिगोन जानानै मुस मुसनो नायाबो होगासिनो दं नै बुस्थुआ बेखौ एसे साफा खालामनांसिगौ खबानो जाबाय नै हारसिं साफा जाखायो एसे सावबावनोसै र' जाबायानो नै बुस्थुआ सुख'नांसिगौल' एसे दा नै बेनि सुखौ बासिनानै एक्सट्रा दोनग्रोसै गारसै माने सुआ लगायनायावबो आखायाव हाबो नालाय ओंखायनो सुखौ गारजोबसै मोदोमखौल' दोनगोन दा नै ओरै सु गारगासिनो ओमफ्राय आं नैबेखौ नांखागौ नालाय सामब्राम गुफुरखौ एसे सावना लाग्रोनि दा जाबाय बेखौ सावखांबाय मोनसे मोनसे बख'नोसै बेखौ आरो बानलु सावबावनांगौ बानलु सावग्रोबावनि दा नै बानलुआबो जाबाय बेखौ दोनसै दा नै बानलु सामब्राम गुफुर नैबे ना ओमफ्राय दा दुन्दिया होबाय एसे एबार लगायनोसै मोजां बानलुजों बिसोरखौ लगायग्रोसै एबार
लेबु होनसै एबार एसे दा नै जाबाय बिराद बरियासो होलानोसै एबार बेखौ बाथोन ना बाथोन होनबाथाय गोथाव जाखायो दा नै जाबाय नै नायदो ना बाथोन नाफाम दाउजों फुलकबिजों एवनाय दा होगोरसै जाखावगोरसैलाय